खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरनायजों लोगोसेनो इंराजि गोदान बोसोर 2026 मायथाइनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै गाहाम हामलायनाय जासिहरनायजों लोगोसेनो मिजिंथियोदि बे गोदान बोसोरा नोंथांमोननि जिउआव गोबां जौगासारनाय गोग्गो देहा लोगोसेनो गोबां रंजा गोजोननि बुब्लिखौ लाबोयो। दिनै 1 जानुवारि इंराजि 2026 मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहाखौ लानानै जिंगासिनाय फैगोन, गोबां रांखावरिनि गोनांथि जागोन। वृष राशि मोजां खामानि आखायाव फैगोन, नखर संसार जौगाहोनो गोहो बोलो मोनगोन, थांखि लानायाव जाफुंसारगोन। मिथुन राशि लोगोआनो सुथुरनि आखु दिन्थिनो हागौ, बायजोआव थाङोब्ला जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, साना गाहाम नङा। कर्कट राशि समाजाव मोजां मुं गोसारगोन, बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन, साना रंजा गोजोनै बारलांगोन। सिंह राशि फालांगियाव मुलाम्फा मोननो हागौ, सोलो बाहायनानै जौगासारनो हागोन, रांखावरिनि गोनांथिया बाङाय जागोन। कन्या राशि नखराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, जेंनाया गोसोखौ गेरेब होनो हागौ, गोसोखौ गोरा खालामनानै थानांगोन। तुला राशि लोगोजों थगायजानो हागौ, गोजान लामा दावबायनानै देहाया लोरबां जानो हागौ, गावखौ जोथोन लानांगोन। वृश्चिक राशि गोसोआ गोजोननायजों बुंफबगोन, मावनो लानाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो हागोन, साना रंजा गोजोनै बारलांगोन। धनु राशि देहायाव बेराम आजार नुजाथिनो हागौ, बेसेन गोसा मुवा बेसादखौ जोथोन लानांगोन, गुबुननि सायाव बाराद्राय फोथायनाया गाहाम नङा। मकर राशि उदैनि जेंना नुजाथिनो हागौ, देहाखौ लानानै गोबां जायगा दावबायनांनो हागौ, देहाया मेंरुनाय मोनगोन। कुम्भ राशि दाय मावनानै हमजानो गिगोन, जानो लोंनो खहाबै जागोन, गोसोआ गोजोनाव थानाय नङा। मीन राशि गोसोआव बायदि मैया सानस्रिया जायगा लागोन, लोगोफोरजों खोथा बाथ्रा सावरायलायोब्ला गाहाम जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।